खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसाम साहा जनजाति आरो आदिबासि हारिनि टेट बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम रानगोन। पीएम मदिआ 9 कौटिनिबो बांसिन आबादारिफोरनो 21थि पीएम किसान किस्तिखौ सोबाय। एएचएसइसि आनजाद 2026 आ 11 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। एसएसएलसि आनजाद 2026 आ 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। फरायसालिनि रांखौ गाज्रि बाहायनायनि दायाव गाहाय फोरोंगिरि आरो एसएमसीनि आफादगिरिखौ हमदों। आसाम टुरिजम रिक्रुटमेन्ट स्किमआव 2 हमजादों। जुनारसालि र'डआव सिग्रोमनायाव 36.45 लाख रांनि एफआइसिएन जब्द, 3 हमजादों। दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मान बाउदों। एनसिएसटिनि मासिगिरि अन्तर सिंह आर्यआ बिथांखौ मैया सीसीटीअएनि मोनसे हानजाया गोदान दिल्लीनि कमिसननि मावख'आव लोगो हमनानै गोथौवै सावरायनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसाम साहा जनजाति आरो आदिबासि हारिनि टेट बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम रानगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थाबैनो साहा जनजाति आरो आदिबासि हारिनि बिजाथिफोरनो थिसनथाइ लाइजाम होगोन, जाय बिथांमोनहा टेट आरो टेट काम रिक्रुटमेन्टआव रोंग'थि मोननो हादों। बे हाबाफारिनि थांखिया बे हारिफोरनि रोंग'थि गोनां बिजाथिफोरखौ मदद होनाय आरो सोलोंथाइ बिथिङाव बिसोरनि बाहागो लानायखौ बांहोनाय। बे राननायजों लोगोसे 20 नबेम्बर 2025 नि गेजेराव आसामाव गासै फोरोंगिरि थिसननायनि अनजिमाया 1,35,000 नि बांसिन जागोन। सोरखारा बुङो दि बे जाफुंसारनाया बयनिबो थाखाय मोजां आरो गुननि सायाव बिथा खालामनानै खाबुफोरनि थाखाय गावनि रादायथिखौ दिन्थियो। मावख'आरिफोरा दाजाबदेरनानै बुंबावो दि बे हाबाफारिनि गेजेरजों सोलोंथाइनि गुनखौ आरोबाव बांहोगोन आरो हादोरसानि गासै फरायसालिफोराव गुबुन थाखोनि रोंग'थि गोनां फोरोंगिरिफोर थागोन। नैथि खौराङाव दङ। पीएम मदिआ 9 कौटिनिबो बांसिन आबादारिफोरनो 21थि पीएम किसान किस्तिखौ सोबाय। मानगोनां गाहाय मन्थ्रि श्री नरेन्द्र मदिआ पीएम किसान बिथांखिनि 21थि किस्तिनि मुङाव 9 कौटिनिबो बांसिन आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै 18,000 कौटि रांनिबो बांसिन रां दैथायहरदों। बे रांखौ डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार (डीबीटी) नि गेजेरजों दैथायहरनाय जादों, जायनि गेजेरजों रांखौ गोख्रै आरो पारदर्शी महरै मोननो हायो। बे मददनि थांखिया आबादारिफोरखौ गावसोरनि आबाद खरसाखौ सामलायनो आरो बिसोरनि रांखान्थियारि दिदोमथिखौ बांहोनायाव मदद होनाय। मावख'आरिफोरा बुंदों दि पीएम किसान किस्तिखौ फोसावनाया आबादारिफोरनि जौगानायनि थाखाय सरकारनि खोथा आरो हादोरनि आबादारि नखरफोरनो थि समावनो हेफाजाब होनो नाजानायखौ दिन्थियो। थामथि खौराङाव दङ। एएचएसइसि आनजाद 2026 आ 11 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन। आसाम गोजौ गेजेरारि सोलोंथाइ गौथुमआ जौसिन गेजेरारि जोबथा आनजाद 2026 नि आबुं फारिलाइखौ फोसावबाय। फोसावथायनि बादिब्ला लिरनाय आनजादा 11 फेब्रुआरि 2026 निफ्राय जागायगोन आरो 16 मार्च 2026 सिम सोलिगोन। प्रेक्टिकेल आनजादफोरा सिगांग्रो 27 जानुवारिनिफ्राय 7 फेब्रुआरि 2026 सिम खुंफुंजागोन। बे प्रेक्टिकेलफोरा बे एखे फसंथानफोराव जागोन जेराव फरायसाफोरा 2024-25 नि सोलोंथायारि सत्रनि समाव मुं थिसनदोंमोन। बिबानगिरिफोरा फरायसाफोरखौ थाबैनो साखाफारा जानो आरो मावख'आरि समफारिखौ मोजाङै मानिनो थाखाय बोसोन होदों। लोगोसे बिथांमोनहा साफ्रोमबो बिजाथिफोरखौ आनजादनि थाखाय हामलायथि बावहरो। ब्रैथि खौराङाव दङ। एसएसएलसि आनजाद 2026 आ 10 फेब्रुआरिनिफ्राय जागायगोन।
बर्ड अफ सेकेन्डारि एजुकेशन आसाम सेबाया फोसावदों दि एसएसएलसी मेट्रिक आनजाद 2026आ 2026 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन आरो 27 फेब्रुवारि 2026 सिम सोलिबाय थागोन। प्रेक्टिकेल आनजादनि फारिलाइखौ थाबैनो फोसावनाय जागोन। मावख'गिरिफोरा खोथा होदों दि प्रेक्टिकेल टाइम टेबल फोसावखांनायनि उनाव फरायसालि आरो फरायसाफोरखौ थियारि खालामनो थाखाय थोजासे सम होनाय जागोन। गिबि मन्थ्रिनि मावख'जों लोगोसे सरकारा आनजादफोरखौ मोजाङै आरो थि समाव खुंफुंनायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों। बाथि खौराङाव दङ फरायसालिनि रांखौ गाज्रि बाहायनायनि दायाव गाहाय फोरोंगिरि आरो एसएमसीनि आफादगिरिखौ हमदों। हाइलाकान्दियाव सोरखारि धोनफोरखौ गाज्रि बाहायनायनि दायाव खाथाकाल, दुरियारपुर एबा दुबियारपुर एलपि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सिद्धार्थ शंकर चौधुरी आरो फरायसालि सामलाय कमिटि एसएमसीनि आफादगिरि हिरेन्द्र चन्द्र दासखौ खायो। 27 मे 2025आव फरायसालिनि थाखाय ओंखाम संग्रा आरो बाख्रि खथा लुनो थाखाय गनायथि होनाय 2,75,331 नि रां जाख्ल'नायनि नायबिजिरनाया मिरु जादों। हाइलाकान्दिनि एडिसि सोलोंथाइनि बिथोन होखांनायनि उनाव ब्लक गुदि सोलोंथाइ मावख'गिरि आरो एसएसए जुनियर इन्जिनियारा नेमखान्थि बादियै अजद होयो। पन्चग्राम पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायो आरो गिबि फोरमान मोननायनि उनाव हमनो हायो। जायगानि सुबुंफोर आरो बिमा-बिफाफोरा दुखु मोननाय फोरमायदों दि बेबादि रांनि गाज्रि बाहायनाया फरायसाफोरनि अनसाय आरो फरायसालि जौगानायाव खहा खालामो। सोलोंथाइ बिफाना फोरमायनाय बादिब्ला बेनि सायाव गुवारै नायबिजिरनाया सोलिगासिनो दं आरो जुदि दायनिगिरि फोरमान जायोब्ला गोख्रों राहा लानाय जागोन। द'थि खौराङाव दङ आसाम टुरिजम रिक्रुटमेन्ट स्किमआव सानै हमजादों। गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय दावबायारि बिफाननि थिसनथाइ जाख्ल'नाय जाथायजों लोब्बा लाखिनानै गिबि मन्थ्रिनि स्पेशेल भिजिलेन्स सेलआ अनन्या बरठाकुर आरो प्रान्जल बराखौ खादों। बे केसआ 2010 निफ्राय 2012 मायथाइनि, जेब्ला बिथांमोनहा फोरमान बिलाइफोरखौ नंखाय खालामनानै आरो नांगौ जानाय रोंग'थिखौ नेवसिनानै सोरखारि साख्रि मोननो हादोंमोन। भिजिलेन्स सेलआ बुङो दि बै समाव गोबां गुबुन थिसनथाइफोरा आयेन बेरेखायै खालामनाय जादोंमोन। जौसिन साख्रि होनाय माखासे सुबुंफोरा सोलोंथाइनि नेमखान्थिखौ आबुं खालामाखै। बिसोरनि अनगायैबो हिरण कुमार शइकिया, साइमिन मान्नान, मेहजुबिन बेगम, गौतम गगৈ, माधव दास आरो नयनमणि पामेगामजों लोगोसे आरोबाव सा 6 सुबुंनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नायबिजिरगिरिफोरा दा गोजाम थिसनथाइ रेकर्डफोर, रोंग'थि बिलाइफोर आरो बिफानारि लाइजामफोरखौ नायबिजिरगासिनो दं, जाहाथे गुबुन सोर लोब्बा दंमोन बेखौ मिथिनो हायो। स्निथि खौराङाव दङ जुनारसालि र'डआव सिग्रोमनायाव 36.45 लाख रांनि एफआइसिएन जब्द, साथाम हमजादों। गुवाहाटीआव 36.45 लाख रांनि नंखाय रां जब्द, साथाम हमजादों। गुवाहाटी पुलिसआ जुनारसालि र'डनि साखाथियाव गंसे भारानि न'आव सिग्रोमो आरो मोनसे गिदिर नंखाय रां जाख्ल'नायनि जाथायफोरखौ बोखांनो हायो। बिथांमोनहा 36.45 लाख रांनि नंखाय भारतारि रांनि नट एफआइसिएनजों लोगोसे गंसे प्रिन्टार, लेखा बिलाइ आरो नंखाय रां बानायनो थाखाय बाहायनाय गुबुन मुवाफोरखौ जब्द खालामदों। बे रेकेट सालायनायनि दायाव साथाम सुबुंफोर फारियै 28 बोसोर बैसोनि सुफिया खातुन, 30 बोसोर बैसोनि मेइनुल आली आरो 29 बोसोर बैसोनि महिदुल भुयानखौ हमनो हायो। पुलिसआ बुङो दि बे हानजाया हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव नंखाय नट सेबनानै रानना होदों होनना सन्देह खालामदों। बेफोर मोनसे गिदिर नंखाय रां नेटवर्कजों सोमोन्दो दं ना गैया बेखौ मिथिनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ दिल्लीनि कैलाश कल'नियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ मान बाउदों। दिल्लीनि कैलाश कल'नि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म लामानि गेजेराव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव आलारि बाथि फोजोंनानै लोगोसे बिबार बाउदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। लोगोसेनो हाबाफारियाव बिबार बावो आरो आलारि बाथि फोजोङो। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बेजुएल नेलसन दैमारिमोनहा दिनै 20 आरो 21 नबेम्बरखालि जन्तर मन्तराव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो थाखाय सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय दिल्लीयाव फैनाय बाहागो लागिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादों।
जायनि थाखाय बे हाबाफारिखौ बांसिन ओंथिगोनां आरो खौसेथि खालामनाय जादों। गुथि खौराङाव दङ एनसिएसटिनि मासिगिरि अन्तर सिंह आर्य बिथांखौ मैया सिसिटिअएनि मोनसे हानजाया गोदान दिल्लीनि कमिसननि मावख'आव लोगो हमनानै गोथौवै सावरायनायजों लोगोसे गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। खौरां मोन्नाय बादिब्ला आथिखालाव थाखानाय ट्राइबेल माहारिफोरनि राजखान्थियारि आरो संबिजिदारि मोनथायखौ रैखाथि होनाय आरो गोबां सुबुं सानखो थानाय आरो गासै बिथिंजों जौगानाय हारिनो गोदानै एसटि होनो नागिरनाय रिकमेन्डेसन नायबिजिरफिननो खावलायदों। बे सावरायलायनायाव बाहागो लायो एबसुनि आफादगिरि दिपेन बर', ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य काख्लारि, आरसुनि गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा, टिएमपिकेनि गाहाय नेहाथारि सान कुमार फांगिं आरो एबसुनि लोगो आफादगिरि उमेश दैमारी बिथांमोनहा बाहागो लादों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।